बावबायनाय मोनसे गिर्जा हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। थांनाय सानसे सिगां जोंनि चिरां जिल्ला सान्थिपुर आउटपोस्टनि सिङाव थानाय उदालगुरि एरियानि हादान न' सिफायनायनि नोंथांमोना भिडिअ नुनो मोन्दों। दा बे न' सिफायनायनि खोथाखौनो आं नोंथांमोनजों फंनैसो सावरायगोन। आं मानि सायाव दुखु मोन्दों नैबेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो खोनासंलांबानो जाबाय। मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। खोथाया जाबाय मा, न' सिफायनायखौथ' आं जेबो दुखु मोनाखै। बिसोरथ' गावनि गभर्नमेन्टनि रुल्स बायदि मावखागोन नटिस मोननाय हिसाबैहाय। दा माखौ दुखु मोन्दों होनोब्ला बिथांमोना गिर्जा न' इसोर सिबिग्रा न'खौ सिफायबोदों। नै बिनि सायावसो आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों आरो माने हाजार नटिसमोन गभर्नमेन्टनि रुल्स बायदिमोन मन्दिर बा गिर्जा खुलुमग्रा न'फोरखौ सिफायबोनाया मोजां जायाखै आरो आंनि बायदिब्ला बे न'आ ओरैबायदि थानांगौमोन। बे गामिनि न'खौ सिफायजोबदोंब्लाबो बे खुलुमग्रा न'आ थानांगौमोन ओरैनो। हाग्रायानो दुलांथों सेवलांथों गाव हारसिं बायलांथों थेवबो बे खुलुमग्रा न'आ थानांगौमोन आरो आंनि बायदिब्ला। जेखियानो जाया, हिन्दुनियानो जाया, ख्रिस्टियाननियानो जाया, मुस्लिमनियानो जाया, बे इसोरखौ सिबिग्रा न'आ गाव हारसिं बायलाङो ना गुब्रुलाङो ना सेवलाङो ना हाग्रा दुफबनानै थायो बेखौ समाजसो खोन्थागौमोन। मानोना मानसिया बेखौहाय सिफायनो नाङामोन आरो। दा नोंथांमोना नुनो मोनो जेरावबो हाग्रा गेजेरमानि न' थालांनाय बैफोरबायदि दोननांगौ। नोंथांमोना बुङोदि बियो गोदोनि ब्रिटिशनि न'मोन, ब्रिटिशनि मानसिफोर लुना गालांनाय दासिमबो दङ नै होननानै ओरैबायदि नोंथांमोना नेरसोन खोन्थायो। दा थिग बेबायदिनो बे खुलुमग्रा न'फ्राबो हाग्रा गेजेरावब्लाबो हाग्रा दुब्लाबो मानसि थायाखैब्लाबो बियो गाव हारसिं सेवलाङो ना बायलाङो बियो समनि खोथासै। अब्लाबो बेखौहाय मानसिफोरनि न'खौ सिफायबोदोंब्लाबो बे गिर्जा न'फोरखौहाय बेफोरबायदि खालामबोनो नाङामोन आरो नै आं बेखौ सानदों आरो माने बिनि सायाव जोबोद दुखु मोनदों आङो। बे गिर्जा न'खौ सिफायबोनायनि सायावहाय माने गंनै गंथामसो गिर्जा न' सिफायबोनाय नुनो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजोंहाय जोङो। बे हादानावहाय दा 100 घरनि खाथियाव दङ होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। गामि दरनै होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सिफायबावनो दंबावो होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे रायजो राजानि न'खौ सिफायबोदों। गासिनबो दाउ अमा मैगं थाइगं आलु बायदिसिना फारसेनिफ्रायनो बुरनानै लाबोजोबबावदों जाहैदों। ओरैबायदि जा जोङो खबर मोन्दों माखासे मानसिफोरनिफ्राय जायफ्रानाखि थांनानै नायहैबाय सहैबाय बे जायगायाव। बैफोरनिफ्राय जोङो खबर मोननो हादोंदि दा बे हादानाव थाग्रा रायजो राजानिफ्राय दा बे रायजो राजाफ्रा मा आबाद मावदोंमोन, मा मैगं मावदोंमोन, मा जुनारफोर फिदोंमोन फारसेनिफ्रायनो लानानै फैजोबदों जाहैदों। माइरंनिफ्राय लानानै मैगं दाउ अमा फारसेनिफ्रायनो हमनानैहाय लाबोजोबदों। दा बे हमनानै लाबोजोबनायनि ओंथिया मा, जाहोना मा, ना बिसोरखौहाय बेयावनो रानथाब खुथाब थैथोंसै होननानैहाय बिसोरनि जाग्रा आदार गासैखौबो सिलिंखार खालामबोजोबदों आरो लानानै फैफाजोबदों। गभर्नमेन्टआ हैनांगौसो बिसोरनो, थानोसो जायगा होनांगौ। थानो जायगा होनो नालागे बिसोरनि जाग्रा आदारनिफ्राय लानानै मैगं थाइगं दाउ अमा फारसेनिफ्रायनो लानानैसो फैजोब्बाय। दा बिसोरखौहाय मानसिना मानसिल' हगारनानै गारबोबाय बिसोरखौ। दा बिसोरो मा जादों मा लोंदों जेबो उदिस गैया। नोंथांमोनानो साननानै नायदो, बे फारसेनिफ्राय जाग्रा आदार लाबोनाय गिर्जा न' सिफायनाय बैफोरो मोजां जादोंना जायाखै? नोंथांमोननि गोसोआव मा सोंथि सिखारो, मा साननाय फैयो? नोंथांमोना बैखौहाय कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो दाबाव। आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै। आं बिनि सायावहाय ससेल' बुंदों, माने आङो दुखु मोननाय हिसाबैहाय बेबायदि खुलुमग्रा न'फोरखौहाय सिफायबोनाय हिसाबै बेफोरबायदि जाग्रा आदार दाउ अमा माइरं दैरं गासैखौबो लाबोजोबनाय हिसाबैहाय नैबे भिडिअखौ आङो दिनै बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना बे गिर्जा न' सिफायनायनि भिडिअ क्लिपखौहाय ससे नायलांनो हागोन। नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। आङो बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजोंहाय। जै बर' हारिनि। Ningnya kan dia cendau tuh ya.
थि मोननो जिउनि बेनिफ्राय आरोबाव सावथालफोरखौबा होआ बर'फोरखौबा होयो बर'फ्रा मोननो मोनथाय गैया नामा सावथालखौ थानो मोनथाय दङ सावथालफोरखौ मानो होआखै गुबुन हारिफोरखौ मानो होआखै जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो जों खौसे जागोन गसंथागोन जों खारा जेरावबो जोंहाबो बाव मोननो मोनथाय दङ गुबुन हारिफ्रा आराम आलो गोजोन थानो मोनो जों बर'फ्रा थानो मोननांगौ अबाव गोजोन नांगौ बहा थांनानै जायबावनो बेसे बिदि साख्रिबावनो बर'फ्रा दिनै साख्रि मोनथावनो सेंग्रा फरायनाय मोजां दं बोरो दिनै साख्रि गैया हाग्रा बंग्रायाव थानानै जोङो गोदाव सोराव देरहाबोबाय जोंनि बर'आ गावसोर नायफिनजानायखौ मोनाखै नायफिनजानाय मोनैखाय जोङो बे हाखौ नांगौ जानानै फैदों जिउ दान होनानै जोङो बेयाव फैदों